खुलुमबाय स्टुडिअ'आव आङो राकेश रामसियारि बे समाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा ब्रैथि 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय आरो नैथि खेब 15 बोसोर बैसोनि हिनजावसाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिदली कासिकत्रा गेजेरारि फरायसालि गेलेग्रा फोथाराव दिनै खुंफुंनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरजों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे फरायसाफोरनि गेजेराव एबा बे समाव लाइमोनफोरनि गेजेराव गेलेनाय बिथिंखौ सांग्रांथि खालामनो थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिदली कासिकत्रा गेजेरारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि ब्रैथि खेब गेलेनाय हाबाफारि आरो नैथि खेब 15 बोसोर बैसोनि हिनजावसाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि जे गेलेनाय हाबाफारिया हौवासा गेलेग्रा हानजानि गेजेराव चिरां जिल्ला गेलेग्रा हानजा आरो नलबारि जिल्ला गेलेग्रा हानजानि गेजेराव जादोंमोन आरो हिनजावसाफोरनि गेलेनाय बादायलायनाया चिरां जिल्ला आरो क'क्राझारनि गेजेराव जादोंमोन आरो हौवासाफोरनिनो आरोबाव मोनसे गेलेनाय बाक्सा जिल्ला आरो साउथ कामरुपनि गेजेराव गेलेनाया जादोंमोन। थारैनो मख'नांगोन जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जे गेलेनाय बिथिंखौ सांग्रांथि खालामनो थाखाय बे समाव बेफोर हाबाफारिखौ लानायखौ फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा मा बुंदों आबुङै नोंथांमोनया बे समाव होनि। Under 13 फुटबल टुर्नामेन्ट बयसनि थाखाय Under 15 फुटबल टुर्नामेन्ट गार्लसनि थाखाय दिनै चिरां जिल्लानि कासिकत्रा बे हायार सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव दिनै जागायनाय दुलाराय बर' फरायसा आफादा ब्रैथि खेबनि थाखाय Under 13 आरो नैथि खेबनि थाखाय Under 15 बयस एन्ड गार्लस आरो गाबोनो गार्लसनि मोनसे जन उदालगुरिनि भेरगाव बे इनागुरेसन जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै थांखिया जोंनि आनसलिक लेभेलाव जोंनि जिल्ला लेभेलाव जोङो बेखौ खुंफुंनायनि गेजेरजों जिल्लानि चेम्पियनखौ दख'रानिफ्राय जिल्लायाव जिल्लानि चेम्पियनखौ मिरुआव लाबोनानै दिनै बेखौ जोङो कम्पिटिसनखौ खालामदों। बिनि गेजेरजों बड'फाया जि सिमां नुदोंमोन गेरेमसा हारि दानाय आरो गेरेमसा हारि दानांगौब्ला सोलोंथाइजों लोगोसे जोंनि रांखान्थि समाजखान्थि आरो जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि स्पर्ट्स आरो कालचार बेखौ जोङो मजबुत खालामनांगोन आरो बेखायनो फुटबलनि गेजेरजों बर' हारिया जिहेतु फुटबलाव मोनसे लिगेसि गोनां हारि बिन'द दाब्लाया इन्टारनेसनेल प्लेयारमोन दिनै दुर्गा बर' हलिचरन नार्जारि मनबिर मोना दा गोदानै एन्ट्रि जादों अपुर्ना बिथांमोना आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोन गोबां जोंनि जायफोर प्रफेसनेल प्लेयार बिसोरो नेसनेल इन्टारनेसनेल फेम लाबोनो हादों आरो गोबां लाइमोनफ्रा दिनै साख्रि बाख्रिबो मोननो हादों। जों मिजिंथियो समाजाव बर' माहारिखौ जुदि मजबुत हारि हिसाबै दानांगौब्ला जोंनि हारिखौ बिश्व दरबाराव जुदि सिनायथि होनांगौब्ला माने अलिम्पिकआव बा नोङो नेसनेल इन्टारनेसनेल गेम्सआव जुदि मेडेल लाबोनांगौबा जेरै बक्सिंआव आर्सारियाव दा गोबां जोंनि प्लेयारफ्रा देरहासार जानो हादों। फुटबलखौ जोङो मोनसे गुबै बिथा हिसाबै लानानै जोङो बर' माहारि दानायनि सिमां नुदों आरो बेखायनो 12 बोसोरनि उन्दै 13 बोसोरनि उन्दै माने बिनि गाहायाव आरो 15 बोसोरनि गाहायाव जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बे समावनो जायहा इनार्जि दङ स्किल दङ टेलेन्ट दङ आरो बिथांमोननो जों मोनसे प्लेटफर्म होनांगौ मोनसे स्कप होनांगौ आरो बे स्कपखौ जों होदों। बड'फा FC जों दानानै चिरां जिल्लानिफ्राय स्टेट लेभेलाव चेम्पियन जादों। स्टेट लेभेलनिफ्राय दा आइ लिग गेलेगोन बड'फा FCआ फैबाय थानाय समाव बियो थारैनो खम समनि गेजेराव मोनसे गिदिर बृहत मोनसे साक्सेस एबसुनि बर' हारिनि आरो बेखायनो ड्राग्स जौ जुवा दायना दायनि बेखौ समाजाव गैया खालामनांगौब्ला ड्राग्सनि हेंथायै जौ जुवानि हेंथायै जुदि जोङो गोजानाव दोननांगौब्ला लाइमोनफोरखौ मबाइलनिफ्राय गोजानाव दोननांगौब्ला बेबायदि फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजोंसो आरो लाइमोनफोरखौ राइट डाइरेक्सनाव पजिटिभ इनार्जिखौ जों इउटिलाइज खालामनानै बिश्व दरबाराव बर' हारिखौ जोङो आवगायलांनो हागोन आं बेखौनो बिसास खालामो आरो एबसुनि जोंनि गासै टीमनि गुबै थांखिया उद्देश्यआ बेनो।